थारिखनि जोंना थारिखआ बेखौसो आं बुंबाय थादों आरो बे आं बुंनाय खोथा मा गावसो बुंना लादों 9 थारिख एप्रिला जाहैबाय प्रमद बर'नि थैनाय सान बेखौ जोंहा फालिनांगोन ना बोसोरे बोसोरे बे थैनायनि दाथै जों खिन्थु थैनाय सान फालिखागोन आंखौ बुस्थुआ उपाय गैया मानिखाथारनांगौ बे 8 थारिख एप्रिला 5 बोसोर फुरा जाबाय अखानायै 9 थारिख बे थैनाय बा थैया आं मिथिया खिन्थु आं हले फालिखागोन थैनाय सान नङा होमबा बारा बे थैनाय खोथा गैया सामानि नांगौ नङा होमबा खोथाफ्रा बेबायदि मा बुंनानै लायो बेखौथ' मा दरखार दं बिदि बुंनानै लालाबायो मानो बुंनो फाले एथ' सिरियास खोथा गावल' बुंनानै लाबाय थांनानै सुइसाइड खालामना थैगोन आं होननानै बुंथारबाय मोनसेबोथ' जायाखै दानना हो आंनाव मानसिफोरनो फाथायहर माबा बिगुरजों जायालै माबा होनदोंलै बिराद फाल्थु मा बाबा जाथिना बेखौ एकदम हरजोबदोलै बयनोबो नङा होमबा माने ओरैबायदि सिरियास बेफोर माने मानो बुंनानै लायो बेफोरखौ दा मा जानांगौ जाखो बेहा इमप्लिमेन्टथ' जायाखिसै भबिष्यतबो जाया केन्सेल जाजोबखाबाय दा बेफोरखौ मिथिखा बसिखा दिनै ट्रेक्टरा आं ओंखायनो बुंबाय थादों थारमाने जोङो ट्रेक्टरखौ आसलथे लासै लासैसो सालायखायो बिसोरो मारुति बायदि बांद्राय स्पिड सालायनायावनो बेबायदि जादों मिथिबाय ओंखायनो जों बिराद खबरदार सानै हयै जों खामानिखौ मावनो रोंनांगोन आरो आंनाथ' स्पस्ट खोथा आङो बुंदों नंगौ आं नङा जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो बुंदों नंगौ बुंबाय थादों दैलि बुंदों जेब्लानाखि सरकार फैगोन जोङो 1 नाम्बार एजेन्डा हिसाबै खामानि मावगोन हा फाट्टा राननाय बेखौ बुंबाय थादों जों आरो रानगोनबो होगोन फरेस्ट रुलार्स एक्टनि आन्दारावथ' जों होखाबाय फरेस्ट रुलार्स एक्टनि आन्दाराव जोङो हानि फाट्टाखौ होखाबाय आरो दंबावो माखासे थारमाने हा फाट्टा होनाया जों मानो गोरा बुंनानै लादों प्रमदाबो होबानो हायो बेहा होनो गोसो गैया बे मावाखै हा फाट्टाखौ जोङो मानो एथ' गोरा माबोरै रावजों बुंबाय थानो जोंलाय जोंहा होनायनि जिथु क्षमता जिथु पावार बेखौ बिटिसिनो हगारना होखादों माबोरै हगारना होदों 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जों सुक्ति खालामदों जे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सामलायदो जों आरो नांला जों नोंसोरनो हगारबाय बे नोंसिनि एरियाखौ नायनो थाखाय बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो हगारबाय नोंसोरो माबायदि नायो नोंसिनि गोसोसै जों आरो बेवहाय आखाइ होला 40टा डिपार्टमेन्ट लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंजों सुक्ति खालामदों जे बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सालायदो जों आरो आखाइ होला बिनि गेजेराव बे लेन्ड एन्ड रेभिनिउ हानि जिथु बिफान बेखौ जोंनो गथायनानै होदों दा बेखौनो आं बुंदों जे जोङो बबेबा दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिल्लीनि पारमिसन नाङाखै दिसपुरनि पारमिसन लानाङाखै जोङो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा मोनदों बिटिसिआव बेजों जोङो दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायदों केलकातायाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिसपुर आरो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा मोनदों केलकातायाव जों गेस्ट हाउस बानायदों बे पावारा ट्रेन्सफार जोंनाव बे बिभागखौ जोंनो ट्रेन्सफार खालामदों जोंनो गोहो होदों जोंनो सिलिगुरियाव गेस्ट हाउस बानायनाय समाव आङो दिल्ली आरो दिसपुराव पारमिसन लानाङाखैलै खोथाया बेनो आरो मोनसे खोथाव एसे स्पष्ट जा दिल्ली आरो दिसपुरा सासे पियन एबा ड्राइभारनो जुदि 10,000 बेथन होदोंब्ला बिटिसिआ 10,000 होथारनांगौ होननाय आयेन गैया जोङो बाराबो होनो हायो खमबो होनो हायो
बे डिपार्टमेन्ट बे पावारा जोंनो बिटिसिनो गथायनानै दोनदों टारगेट आरो फरगेट साख्रि होनायनि जिथु पावार क्षमता बेयो जोंनाव ट्रेन्सफार बेखायनो जों बुंदों बे दिनै दिल्लीया मा आयेन बानायदों दिनै दिसपुरा मा आयेन बानायदों बेजों खोथा गैया नोङो दिल्ली आरो दिसपुरा बे हा बिफानखौ लेन्ड डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो गथायखाबाय जोङो दिल्ली आरो दिसपुरा माबा मोनसे आयेन बानायदों होननानै बे आयेन मथे थांनांगौ बिदि नङा जोंनाव दङ 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो बिटिसिनि बासिन्दा नों जेराव दं ओरैनो थागोन बेखौ बेस खालामनानैसो जोङो हानि फाट्टा होनो नागिरदों बेवहाय आङो बबेबा दिल्लीनि माबा गाइडलाइन बबेबा दिसपुरनि गाइडलाइनखौ मानिनांगौ होननाय जोंनाव कम्पालसन गैया बेखौनो होनो 6 शिड्युल बुजिदों हानि फाट्टाखौ होगोन होननानै जोङो गारमा हब्रा बुंनाया बेखाराव बुङो नोङो गथायखाबाय जोंनो बे पावारखौ जोङो बेहाय आखाइ होला होननानै जोंहा जोंनि नियम मथे जों होगोन जों बेखौनो होननो नागिरदों 2005 सनाव प्रथम बिटिसि इलेक्सन जादों 2005 सननि जिथु भटार तालिका बेखौ बेस खालामनानै जोङो हानि फाट्टा होगोन बर'बाव मोनगोन मुस्लिमबाव मोनगोन सोरबा राजबंशीबाव मोनगोन सोरबा बेंगलिबाव मोनगोन सोरबा नाथुकी गासिबो मोनजोबगोन एसे जोंहा जुक्ति दं बुंनायनि जुक्ति लानानैसो जों बुंदों बे हानि पावार फांसना बिटिसिनो गथायखानाय बिटिसिआ बोरै खालामो बे बिटिसिनि खोथा सोरनो हा फाट्टा होयो सोरनो हा फाट्टा होआ मा आयेन बानायनानै होयो होआ बे बिटिसिनि मिथिबाय जोङो बेंगलर चेन्नाइआवथ' फुराना न' दंखायो गेस्ट हाउसआ हाबो दङ बेफोरबायदि हा बायनानै गेस्ट हाउस बानायनायाव जोङो दिल्ली सरकारनि बा आसाम सरकारनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा दं हाया बायहैदों गेस्ट हाउस बानायदों केलकातायावबो जोंहा बिटिसिआव फैसा दं हाया बायहैदों गेस्ट हाउस बानायदों सिलिगुरियाव बानायदों दिल्लीयावथ' गंनै गेस्ट हाउस दं केलकातायाव गंसे दङ चेन्नाइआव फुराना न' दंखायो बेहाय 12थासो बिसिना दं मानसिफ्रा खेल गैया 12थासो बिसिना दङ बेहायनो सोरबा सोरबा थायो दाबो खिन्थु हाया 2 बिघा जों थांनानै सरकार फैथोंसै लुहैनोसै बे एप'ल' हस्पिटालनि खाथिथारावनो एकदम मेट्र'जों नांजाबनाय मेट्र' स्टेशनजों चेन्नाइनि हाया आरो बेंगलरनाबो ओरैबायदि मोजां माने 4 बिघा बिराद गिदिर मथथे बिराद मोजां हाया दा बेफोर दा गेस्ट हाउस लुनांगौ प्रम'दा हायाथ' जों बायनानै दोनबाय लुहैनांगौ बहा लुनो बेलाय बे मिसन भिजन अमा दाउ माबा माबि मिसन खालामनांगौ जोब्बाय फैसाया बेना बिदिनो जोङो दुगायै दुनाया बेनो दा खोथाया जाहैबाय प्रायरिटि 1 नाम्बाराव जोङो सरकार फैबा हानि फाट्टा होगोन नांगौ हानि फाट्टा होगोन नांगौ जों बेखौ होगोन होनानै देखायगोन बेखौ मावनोलाय सोरनाव सोंनांगौ दं जोंहालाय गभर्नमेन्टआ लाबोनाय आं सोरनावबा सोंनो मा नायना पावारा नोंनो गथायखाबाय दा खालामनांसिगौ मावनांसिगौसो बेब'हारसो खालामनांसिगौ पावारा नोंनो होखाथारबाय नोंनो क्षमताखौ होखाथारबाय नों बेखौ बाहायदोब्रा मानो बाहायदिया मानो दिसपुर दिल्लीयाव सोंबावनांगौ दं 40टा डिपार्टमेन्टनि बिथोराव खुनु खामानिखौनो नोङो दिल्ली दिसपुराव सोनाङा मिथिबाय नोंनो 40 खामानि मावगोन भारत सरकारनिफ्राय नों एसेबां फैसा मोनगोन मावनानै देखाय डेभेलपमेन्टखौ बयबो सरकारा लुबैयो नों खामानि मावनाय फैसानि अभाब गैयालै खामानि मावनानै देखाय हरबाय थागोन नोंनो फैसाखौ बिराद बोसोर बोरै फैसाखौ रुनानै जानो बेहायसो बेस्थ' आरो बे फेरेंगालाय दंफाङा गावनो हमोनो गावनो फानखुमायो मा जाखो गावनो बाला अन्थाइ गावनो हमो गावनो फानखुमानानै जायो बेलाय मा जाखो बिदि जायो सोरबा इलेक्सन टाइमाव 3-4 मिटिं गागोन आङो बास बे जल जग खोख्लैखागोन आं बेखौ
बेखिनिया खोथा भुल दा खालामसै खिन्थु नोंसोर साननो नाङा जोंनि थुक्राझार प्राइमारियाथ' जेनखानानैसो दं मा खालामबावनो इउपिपिएलआव थांसै मा होननानै थांफ्लांनाङा थां गभर्नमेन्टआ खिन्थु जोंसो जागोन दे दुरबल जादों जानो हागौ सोरबा सोरबा जोंना थुक्राझार प्राइमारिया इउपिपिएलजों जेनखासिगोनलै मा खालामबावोब्रा थ' हरजाय थांफानोसै होननानै थांलाना थायोबा नस्थ' खालामनानै लानाय जागोनलै गावखौनो बिराद गिदिर भुल खालामनानै लानाय जागोन सयथेबो एकदमबारे भुल दा खालामथार बेखौ नोंसोर साबाजोंबाबो था नोंसोरनो सालायगोन बे थुक्राझार प्राइमारिखौ मिथिबाय नोंसोरनो सालायगोन बे थुक्राझारखौ रावबो सालाया जोंहा खम जाबाय जोङो इउपिपिएलआव थांजोबसै होनलांनानै दालाखा एकदम मस्थ' गिदिर भुल खालामनानै लानाय जागोन 5 मासल'सै सरकारनिनो मिथिबाय बेखौ खेल लाखा बे प्रमद बर'लायसो भट होनानै देरहाहोबावनो थ' बेखिनियानोसै जायखिजाया गोजोननाय थाबाय मोजां मोनदों इलेक्सना फैबावगासिनो दंखायो जेबो नङा लोगो मोनलायबावगोन जोंना थांखिया जाहैबाय जायगायाव सान्थि नांगौ जायगायाव खौसेथि नांगौ जायगायाव उन्नयन नांगौ बे जिनिसखौ थाबानो जाबाय नङा होमबा जायगायाव सान्थि बेखौ लुबैयो जायगायाव उन्नयन बेखौ लुबैयो जायगायाव खौसेथि बेखौ जों बयबो लुबैयो आरो बेनि थाखायनो बिपिएफ हान्जाया गासिबो जाथि जन'गोष्ठीखौ लानानै पार्टि खालामदों आरो थांबाय थागोन दे बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय दे थेंक इउ